आंनि जिउआव फैदोंमोन अब्ला बेसेबां आंखौ फोथायनाय होदोंमोन जे नों आंखौ बिराद मोजां मोनो होनना, आंनि अनगा रावनिबो जानो हाला होनना। आंनि फिसा फिसा खोथायावनो नोजोर होनाय, जावलियाफोर बायदि आंखौ मोननो हास्थायनाय, आंखौ अननाय, आंखौ मान होनाय। आरो मा मिथिगौ ना, आं गुबुनखौ एसे इम्परटेन्स होबानो मेगन सानानै बोराबनानै थानाय। आं जेबो बियाबाबो नों गावनो गावनि गासै समखौनो आंनो होनायमोन। आं जेबो बुङाबाबो नों आंनि गोसोनि गासै खोथाखौनो खोनानायमोन। आं थियारि नङामोन रावजोंबो सोमोन्दोआव थानो, थेवबो नों आंनि गोसोखौ जै खालामना लांदोंमोन नोंजों लोगोसे थानो। जिउनि हान्थिनाय लामाया अराय सम जयै बारग'होनो। अब्ला हरखाबनो मा जाखो, बहा थांखो बैफोर अननाय, बैफोर सम होनाय, बैफोर मान होनाय? जेबोला आं मोजां मोनाखैमोन, आंजों लोगोसे नों अराय दङमोन। दिनै आं नोंखौ जावलियाफोर बायदि मोजां मोनबाय, नाथाय नों गैया। दाना सामफ्रामबो नोंखौनो नेबाय थानाङो जे नों माला फैगोन, माबोला नोंजों रायज्लायनो मोनगोन। अनलाइन बेखौल' नायफ्लांबाय थासै जे नोंनि माबाफोर मेसेज फैदों नामा, आंनि थाखाय नोंबो सम दिहुनदों नामा, नाथाय गैया। दाना रायज्लायनायनि सुराबो सोलायबाय, रायज्लायनांगौ होननाल' रायज्लायहरग्रा जाबाय। मोनसे एटिटिउडा बाहा लाबाय खर'आव नोंनि, खालामबाय आंखौ जेबो मान गैयैफोरबायदि। जुदि अननाया नोंना बेसिमल' सिमितमोनब्ला मानोथो फैयामोन? मानोथो आंनि गोसोखौ जै खालामना मानोथो नोंनि सायाव फोथायनाय होआमोन जे नों मालाबाबो सोलाया होनना? जुदि गुबुनखौ आदोर खालामनो रोङाब्ला बिनि खाथियावबो दाफै। नंखाय अननायजों गावनि गोसोनि साननायखौ सुफुंनोल' दा गेलेफै। नों बुजिनाय नङा सासे मानसिनि गोसोआव मा बेरो। जेबोला एसेबां इम्परटेन्स होनायनि उनावबो बे इम्परटेन्सखौ सानसे सेनानै लांफिनो। फोथायनायनि सायाव फोथायनाय गैया जायो। गासैबो सुबुंखौ सासेल' मानसि बायदि नुफ्लाङो, गासैबो मुलुगखौ थगायसुला बायदि सानो, रावनिबो सायाव फिन फोथायनो गोब्राब मोनो।